फन हरनि र' मावजिनो। सोरथो फन हरलायखोब्रा? ए माथो मावजिसो। हेलौ मावजि। हेलौ ओइ मावजि मा खालामदों? दासो सोलाबदों मावजि। थै बेनाबाथाय बिदिल'। आदा दं होनखाबाय। दे जेबो नंला। माथो खालामदों? दं ओरैनो। ए मावजि बाजाराव थांनांगौमोन फैलाय। बाजारावलाय मा लायनो थांनोब्रा बायोलां। गाहा आंखौ अनथारा। दे होमबा फैनाङा हारसिं थांगोन आं। माथो लायनोमोन बाजारावलाय? आंना देलायग्रा मुवाफ्रानो जोबना दंजोबो लायनांगौमोन। दे ओंखारना था थांगासिनो दं आं। दे थाब फै। नै जाबायानो आंना। ओइ आफा न'आव दंना गैया जाखोब्रा बिलाय ना बहाबासो थांलायबाय? हा माथो जालायखो फाग्ला गथ'? बहा थांनो नागिरदों गानै जोमैलाय? आफा गारि साबियालाय? ओइ ड्रयाराव दं ड्रयाराव। ए दोनखोमादोंमोन। दोनखुमायो बे दोनग्रायावनो दोनखायो माथो आंलाय। माथो गरमथार। आफा आंनो 1000 रां नांगौमोनलै थाबनो हरनाय। हा मानोथो रां नांगौ जालायखो आफा? माबालै आफा नोंहामजो माबा लोगोआसो बेरायनो लिंहरदोंमोन आंखौ। फिसा नोंखौ माबा माबि खोनागासिनो दं आङो। मोनसिगोनसो नोङो बेटा। माथो खोनालायखोब्रा आफा? खोनायाखै आंहा जेथिंबो खोमा दङ। जाबायलै आफा जाबाय। हरदो राङा आथुर जाबाय आंहा। र' लायनि बेटा। साला बोराया 200 बारा हरबा मोजां जायो। हरगोन ना हराबा? न' राङा। है हर। आया गांनैल'। हर नाङाबा हरफिन। है जासिगोन बेनो। आंनि फिसा नंगौना नङामोनलाय बेलाय? गारियाबा थाव दंना गैयालै? खुनुरुखुम बाजारसिम मोनहैगौमानो जाबायलै। जायला नोंसो? औ बस। जिराय। जागोन दे बस। माथो खबर लाना फैदोंमोन जायला? मालसो लांनो फैदोंमोन जों। बेसेनथो नांगौमोन? 6 लाखनिमोन बस। ओइ मेमब्रां मालखौ लाना फैथां। नोंथ' जुथायाव फैथ'। जागोन दे नोंथां। नै बस माला हर। माला थिगैनो दंना मेमब्रां? थिगैनो दं बस। ओइ मेमब्रां बैया गिलास गंनै आरो माल गंसे दंमोन लाना फैथां।
नै बस रुनानै हो लोंलायदो जायला बिजनेसफ्रा दासान्दि मोजाङै सोलिगासिनो दंना थिगैनो दं बस नो बस फैसाया लाबो रांफोरा थिगैनो दंखायो दा थिगैनो दं बस दे थालायदो दे माथो दाबो फैयाखैलै बिलाय सोरथो फन हरलायखोहाय डिस्टार्बलाय माथो मावजिसो हेल' ओइ मावजि मा जाखो माथो दा फैदियाब्रा नेनो बाथ्राबायलां नों फैबाय औ माथो दाबो फैया नेनो बाथ्राबायलां गरमफोराव मायाथो गरम जानायखो नोंहालाय बोथोरखौ नुवाखै सान्दुं गोसाथार थाब फैदोब्रा आंनि मावजि दे थांगौ दे थाब फै बालायलांबायलां नेनो दे दोनथ' मासे गरम बोथोरालाय दिनला लाइनबो गैया माबो गैया एसे गरम दिनै आदा आं बाजाराव थांनि हामा लायनो थांनो नागिरदों नानि एसे देलायग्रा मुवा लायनो आदा दे थाब फैबानो जाबाय नानि दा दे आदा दे दा थाब फैबानो जाबाय नानि अखा हाबा जि थिखांनांगौ राव गैया ओइ एसे गोबाव थाबबो फैया माबो फैया नेनो बानायफोराव दे गाखोदो गाखोनि बाराबा गालांगार जागोनसो आंजों जाबायना गोरावनोथ' दै बोरैबा थालांगारगोन थौदो जाबाय बिथ' बसनि दावरायसो नङाबा बरानो बिसोरलाय उखुन्दैनो फन हरनाय जागोन बस हेलौ आदा नोंना माथो बाजैया सोरजोंबासो स्कुटियाव गाखोलांफाबायलै बेयो गुफुरा बस आरो गेदेरा मा बुंखो बेनो थिनदों नोंगौ नामा औ पार्टि जागोन दे ओइ फंबाय औ हाब माथो आदासो बहा थांदोंमोनलै जरा जरालाय
ओइ माबा ओइ नोमबाजैखौसो बाजाराव दोनदोंमोन आं हा नोंलाय बहा थांदोंमोन ओइ मादै मोनावसो बेरायदोंमोन आं दे होमबालाय थांलायलायदो गाबोनसो थांना औ जागोन दे होमबा थांदों मावसि आं फन हरगासिनो आं बेगाव सासे दं बेगाव नैलै नक जाबाय ओइ फाग्ला गथ' मा जादों नोंलाय होद सालाबाराय नोंलाय मा जाबाय लोगो नुवाखै मा गेलेदों ए नों बे मबाइलजोंसो दावराव जाबाय दं खालि गेम बेरायनो जानायल'सो नोङो फरायनायखौथ' गोसोखौनो होला फरायनायफोरखौथ' गोसो होजायो एगजामफोरा खाथि सफैबाय अखा नायब्लाथाय खालि मबाइलानोसै जागोनब्रा आफा फरायखायनो माथो आंलाय फुङावल'सो एसे बिजियाव थायोना आङो थेवब्लाबोथ' आफा आं फुङाव फरायोथ' सम फुं बेलासि मा एखेसो एबार जुदि फेल जानांगौबा न' नाम्बार सिन्दालजों दागो दोनगोन आं हे माबादि फिफालि बिलाय ada सोरथो फैलायखो ए माथो फंबायसोलाय फै सिङाव जिराय फै कारेन्टबो गैयालै टिभि नायनोबो जेबो नङा हा दासान्दि माथो खालामगासिनो दं आदा गैयालै फंबाय गोदाव सोरावसो अ हा बाजैनि खबरालाय माबोरैथो दासान्दि दं बिना बिदिनो नै माथो मानसि नामनानै लोगो फनानै फैबावबायसो हाब खाफाल गोनांलायनो आदा हेलौ ओइ मावजि आंनो 1000 रां नांगौमोन मानोथो नांगौ जालायखो नांगौ होनखाबाय दा लाना फैदो बिफां सिङाव जागोन दे दे आं माथो बुंहरदों बुंनायानो दा फै होनदों दा थांगोन दे आगै सानैजों आं लासै आब' जाम्बि लाजियो नामा बेखौनो लाजियाबा दा ओंखारबानो जाबाय दे आगै दे बाजैयालाय माथो बुंहरखो आदा है फैसा नांगौ नामानोबा बिहरदोंमोन ए थौ दा थांफानोबा जागोन दे थांजागोन थौ होमबालाय थांसै फंबाय थौ होमबालाय माला सफैगोनलै बिसोरलाय नेनोसो बालायलांबायलां एसेबां गोबावखौ औ मा दा फैया मानोथो एसेबां गोबाव जानाय आलासियालाय सोरथो जाखो हाबा थायो मैया सानैजों
न' थांसै दे होमबा थांदो मावजि दे थांदो खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बोरसि बारनाय फिल्म प्रडाक्सन चेनेलाव बरायनाय जाबाय गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोना सिगांग्रो नुनो मोनो अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै शेयार खालामना हो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अन्नानै कमेन्टआव खोन्थाहर बेखिनियानोसै बाय